खुलुमबाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। देग्लाय बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुराव गोदान जिल्लायाव खुंनो मोननानै जों बयबो रंजानाय मोनदों। बे जथुम्माया मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन होननानै जों मिजिंथिदों। बे जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादा बर' माहारिनि राव थुनलाइ जौगानायजों लोगोसे बर' माहारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय आरो माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जोबोद मोजाङै गेबेङै सावरायगोन होननानै जों मिजिंथिदों आरो बेवहाय माखासे मोजां बिथांखि लागोन होननानै जों बयबो हास्थायदों। आरो बेजों लोगोसे बे जथुम्मायाव फार्स्ट टाइमनि थाखाय भारतनि राष्ट्रपति प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन 4 अक्ट'आव आरो बिथांजों लोगोसे आसामनि गभर्नर, आसामनि सीएम आरो सिक्किम आरो मेघालयनि सीएम बिथांमोनाबो बाहागो लागोन। आरो बे जथुम्मानि गेजेरजों बर' माहारिखौ सारा भारतावल' नङा सारा मुलुगाव मिथिनो हागोन होननानै बयबो सिनायनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे बे जथुम्माखौ गासैबो बिथिंनिफ्रायनो जाफुंसार महर होनो थाखाय दुलाराय बर' माहारिनि आं साफ्रोमखौबो खावलायदों जे बेवहाय जाहाथे बयबो लैहोर फैनानै बाहागो लायो आरो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाफुंसार महर होगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो बिनि थाखायनो बयनिसिमबो आङो साबायखर बावहरदों आरो बयनिसिमबो आङो बेखौनो आर'ज खालामदों जाहाथे बयबो फैनानै बेवहाय बाहागो लायो। आरो जोङो रिसेपसन कमिटिनि फारसेनिफ्राय बे जथुम्माखौ गाहामैनो गाहाम खुंफुंनो थाखाय गासैबो नांगौ हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो फैगौ 30 अक्ट'नि गेजेराव बे गासैबो आलासि जिरायसालिनिफ्राय लानानै गासैबो जिखिनि जोंनो जथुम्माखौ साक्सेस खालामनो थाखाय जिखिनि लुनाय बायदिसिना हाबाफारिफोर दङ बेखौ लुफुंजोबनो थाखाय जोङो थिग खालामनाय जादों। गोजोन्थों।